गोजोनथाव खौरां थाङा फन खालामनानै मिथिनो हागोन। खुलुमबाय आंनि मुङा प्रणब हाजवारी आङो बिजनेस बेन्च अर्थात आर्बान एन्ड रुराल हम डेकरनि प्रप्रिएटर जोंनि बिजनेस लकेशना बेंटल गेट मेन सारियालिनि खोलानि सार्भिस रड बेवहाय ससेल' फैनानै माने मोनो आरो बेवहाय जोंनियावहाय टटेल मोनबा प्रडाक्ट 6टा प्रडाक्टआ दायो दंफैयो बेनो जाहैबाय WPC पलिग्रेनाइट वालपेपर वुडन फ्लरिं आरो सफिट पेनेल आरो मोनसे दंबावो जाहैबाय बियो स्टिल रुफिं शीट बे 6टा प्रडाक्टखौ जोंनि नैबे बिजनेस बेन्च जुन्थु कम्पानि बेनि थ्रुयैहाय जोङो डिलार हिसाबै बेवहाय एस्टाब्लिश खालामदों मास मोनथाम जाबाय दा जाय बिथांमोना गावनि न'खौ माने खम खरसायावनो मोजां रोखोमै साजायनो गोसो बिथांमोन साफ्रोमनिसिम बे मोनसे मोजां खबर बेखायनो आं खावलायनो सानदों डिलार जानानै बिजनेस बेन्चनि डिलार जानानै साफ्रोमबो रायजो राजा जाय बिथांमोना बिथांमोननि न'खौ इन्टेरियर डिजाइन खौहाय एसे साबसिन खालामनो लुबैदों टाइल्स बा मार्बल लगायालासे जोंनाव बिनि अल्टारनेटिभ दं नालाय दा बेखौ नायफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय बेखौ जेनेबा रेजर्टफोराव बाहायनो थाखाय बै जानाखि माने स्टिल रुफिं शीट बे थिङा बे बिराद मोजां जागोन खारन बिनि माने लुक्सआबो बिराद मोजां मेट लुक आरो प्रडाक्टआनो बिराद गोदान ओमफ्राय बे प्रडाक्टआ माने स्टन कोटेड जानायलाय बि एन्टि कर'जन जाहैबाय एन्टि कर'सिभ ओमफ्राय बियो आर्थकुवेक रेसिस्टेन्ट ओमफ्राय स्टर्म रेसिस्टेन्ट विन्ड रेसिस्टेन्ट बेफोरबायदि गोबां फिचार्स दङ आरो लोगोसे मस्ट इम्परटेन्ट थिं बे जाहैबाय माने बियो 10 डिग्री सेलसियास टेम्पारेचारखौ खम खालामगोन आरो दा बियो माने प्रडाक्टआबो बाहेरानिसो ताइवाननिफ्रायसो ओमफ्राय प्रडाक्टखौ बिजनेस बेन्च कम्पानिया इम्पर्ट खालामनानै लाबोयो ताइवाननिफ्राय ओमफ्राय बेखौ नर्थ इस्टआवहाय डिस्ट्रिबिउटर दङ बिसिना ओमफ्राय डिस्ट्रिबिउटरनिफ्राय जोङो माने डिलारफ्रा बेवहाय मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टआवहाय बेखौहाय हरो आरो डिलार हिसाबै ओमफ्राय जिथुनाखि माने पलिग्रेनाइट होनदों नैबेखौ माल्टिपार्पास एकदम नोङो बेबायदि टेबोलावबो नों लगायनो हागोन किटचेननि स्लेबाव लगायनो हागोन ओमफ्राय लोगोसे नोंनि इन्टेरियर जेनाखि रं होआलासे वालफ्रावहाय एकदम सहजै बेखौ लगायनो हायो ओमफ्राय बेखौ लगायोब्ला गोबां एडभान्टेज दङ खारन बे बुस्थुआ वाटार रेसिस्टेन्ट ओमफ्राय फायारबो रेसिस्टेन्ट टार्माइट रेसिस्टेन्ट थ' बेफोर गासैबो माने एडभान्टेजेसफ्रा माने मोनसे न'आवहाय लागायजायोब्ला बिराद मोजां जागोन आरो खारन गथ'फ्रा दा बायदियावहाय वालफ्राव लिरला लिरलि खालामोब्ला बेखौ हुगारनो मानो वाटार रेसिस्टेन्ट हिसाबै बे सहजावनो माने लेथ्रा जानाय नङा आरो ओमफ्राय बिदिनो फायार रेसिस्टेन्ट हिसाबै किटचेनाव लगायनो हागोन किटचेनावबो लगायजागोन इभेन टेबोलावबो लगायदों आंनो लागायदों नै थ' बेफोरबायदि आरो ओमफ्राय नैबे जिथुनाखि माने सफिट पेनेल बेयो माने वान अफ द लेटेस्ट प्रडाक्ट आरो
बेखौ लगायोब्ला माने सिगांथ' एसि बर्ड बेनि उनावहाय फैबाय माने 2x2 जुन्थु फल सिलिं बिनि उनावहाय PVC बिनि उनावहाय माने गोबां दं जिपसाम बर्ड दं बिनि माने लेटेस्ट साबसिन प्रडाक्ट होनना बुङोब्ला नै दानि नैबे आरो सफिट पेनेल WPC बियो वुडन टेक्सचार दङ वुडन टेक्सचार बिनि थाखायनो बियो माने बिनि थाखायनो बियो माने बिनि मा होननांगौ जाखो बेखौहाय मोनसे बिनि फिनिशिंआ बिराद माने वुडन स्टाइल नुयो आरो औ बिदि ओमफ्राय बिबो वाटार रेसिस्टेन्ट थार्माइट रेसिस्टेन्ट जायो बियो इभेन फायारबो रेसिस्टेन्ट बावसो फायार प्रुफथ' होननो हाला फायार रेसिस्टेन्ट आरो थ' बेबायदि प्रडाक्ट ओमफ्राय जायफ्रा हटेल खुलिनो गोसो बिथांमोननि थाखाय बेफोरो दायो लेटेस्ट जागोन खारन बे प्रडाक्टखौ लागायोब्ला माने अनादार 10 years बे प्रडाक्टआ आउट अफ माने फेशन जानाय नङा आरो जुन्थु माने जों दा नुबाय थादों मार्केटआव जिपसाम बर्ड बा एसि बर्ड बेखौथ' माने एसे आउटडेटेड जालांबाय नालाय दा प्रडाक्टआ माने लेटेस्ट हिसाबै नैबेफोरबायदि प्रडाक्टआ मार्केटआव फैबाय दा बेखौ लगायोब्ला नेक्स्ट 10 yearsआव माने बे आउट अफ फेशन आउटडेटेड नुनाय नङा आरो न'खौ सजायोब्ला बेफोरनो ओमफ्राय वुडन फ्लरिं बेबो माने बिराद मोजां लगायनोबो बिराद इजि वाटारबो रेसिस्टेन्ट आं दहायनो खोन्थाखाबाय जे बे प्रडाक्टखौ लगायोब्ला माने सहसावनो हायो माखासे मार्केटआव मोननाय जिथु प्रडाक्ट बे प्रडाक्टनिफ्राय बियो बिराद इजिसिन आरो साबसिन ओमफ्राय बेखौ लगायोब्ला माने बिराद मोनसे क्लासिक मोनसे लुक बेखौ होयो आरोखि टाइल्स बा मार्बल्स लगायनायनि स्टाइल आरो खमसिनाव जागोन बायदि होननानै आं सानो वालपेपारबो दं वालपेपार दामखौथ' बर्थमान बै पलिग्रेनाइटआ बे पलिग्रेनाइटआ 8 फुट बाय 4 फिट 8 फुट बाय 4 फिट आरो बेखौहाय स्कुवेर फिट हिसाबै रानोब्ला 87 गोग्लैनो हागौ 87 पार स्कुवेर फिट औ ओमफ्राय ओरैनो फिस हिसाबाव जोङो दायो बर्थमान 2800 होननानै बुङो आरो बिदिनो ओमफ्राय आं सानदोंमोन बे रङालि बैसागुनि नामाव माने अफार होनो बा गोदान बोसोरनि नामाव अफार होनो एडभार्टाइज हिसाबै जाहाथे 50 कास्टमार्सफोरनो आं माने अफार्स बायदि दोनगोन आरो बे डिस्ट्रिक्ट जोंनि क'क्राझार चिरां बा खाथियाव बरपेटा बङाइगाव मोनब्रै डिस्ट्रिक्टनि थाखाय माने 50 कास्टमारनि थाखाय आं माने नायनानै जाय बिथांमोना लांनो फैगोन बिसोरनो माने डिसकाउन्टआव हरनाय जागोन आरो एसे खमावनो माने खम मार्जिन लानानै माने बिथांमोननो आं हरनाय जागोन औ आं बिथांमोननिसिम खावलायदों माने जाय बिथांमोना माने सोरबा बुंफैयो नालाय जे इउटिउबावल' नुयो ओमफ्राय बे प्रडाक्टखौ माने मोननो थाङा दा बिथांमोननि थाखाय मोजां खबर जे बे दखानखौ दायो गुवाहाटियाव थांलायनानै लायो सोरबाया कलकाता सोरबाया दिल्ली बिदियाव थांनानै लायदों होननानै जोंनिसिम माने बुंफैयो आरो दा बे बुस्थुखौ मानसिफ्रा एवेर नङा खायसेया जायफ्रा एवेर बिसोरो मिथियो ओमफ्राय जाय एवेर नङा बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो जोंनि बे श'रुमसिम फैनानै बेंटल गेटआव आं खोन्थाखाबाय दहायनो बे जोंनि श'रुमा नेशनेल हाइवे एकदम नेशनेल हाइवेआवनो 31 नेशनेल हाइवे बे बेंटल गेट चापागुरि मेन रड धालिगावनिफ्राय फैयोब्ला खोलानि जिन्थु सार्भिस रड अबाव पावार ट्रेक दं ओमफ्राय ओरैहाय आंनि सोनाबथिंहाय पावार ट्रेक ओमफ्राय आंनि सानजाथिं टयटा श'रुम बिनि गेजेरावनो आरो आंनि सिद्दा जिन्थुनाखि ओरै साहाथिं दखाननि बेवहाय जयगुरु मेडिकेल नङाब्ला साइन इउनिसेक्स सालुन दङ फिजिय'थेरापिबो दङ बेखिनियानो नैबे जाहैबाय WPC लुबार्स नङाबा पेनेल्सबो होननानै बुङो बेखौहाय माल्टिपारपास इउजेसनि थाखाय बाहायो बियो मोननै स्टाइलाव फैयो मोनसे बिदि फिसा स्टाइल आरो बे मोनसे गिदिर स्टाइल ओमफ्राय बेखौहाय गोबां फिचार्स दङ एडभान्टेजफोर दङ जेरैहाय बियो टार्माइट रेसिस्टेन्ट
ओमफ्राय बियो वाटार रेजिस्टेंटबो ओमफ्राय जोंनियाव बेबायदि केटलग दङ फायरबो रेजिस्टेंट जायो बियो फायर रेजिस्टेंट बेबायदि प्रडाक्टआ माल्टिपार्पस इउजेसनि थाखाय बेखौ बाहायो इभेन आं डेम'नि थाखाय बेबायदि टेबोलावबो लगायनानै दोनदों वालाव लगायजायो इभेन सिलिंआवबो लगायजागोन आरो लागायोब्ला औ आरो नैबे गोजौआव थानाया बियो सफिट पेनेल होननानै बुङो बियो 10 फुट बाय 1 फुट बेबायदि साइजआव फैयो आरो ओमफ्राय जोंनियाव दङ बेबायदि स्टिल रुफिं शीट थिङानो बियो किन्तु बे प्रडाक्टआ एसे माने आलादा आरो खारन नैबेयावहाय स्टोन कटेड बेनि थाखायनो बियो एन्टि कर'जिभ जायो ओमफ्राय बियो 10 डिग्री सेल्सियास खम खालामो टेम्पारेचारखौ औ ओमफ्राय विन्ड रेजिस्टेंट स्टर्म रेजिस्टेंट आर्थकुवेक रेजिस्टेंट बेफोरबायदि माने फिचार्स दं आरो बेनियाव ओमफ्राय नैबे जाहैबाय WPC औ बे WPC नङा सरि PVC औ बेखौ एक्चुअलि माबायावसो लागायो सिलिंआवसो किन्तु आं माने बेखौ बेयावबो वालावबो लगायदों आरो लागायबा लागायजायो जेबो नङा बेनिया कालारा मोनबा रोखोमनि कालार दङ आं जास्ट बेयाव डेम' हिसाबै मोनथाम दोननाय जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय पलिग्रेनाइट होननानै बुङो बेखौ माल्टिपार्पस वालाव स्पेशली बेखौ इन्टेरियर हिसाबै वालाव लगायनो हायो जिखुनु जा मोनसे सारफेस माने पुटिनबो होनाङा जास्ट राफ सारफेसबाबो जायो रंबो होनांलाया ओमफ्राय बियो टेबोलफ्रावबो लगायजायो इभेन बाथरुमफ्राव लगायजागोन खारन बियो वाटार रेजिस्टेंट नालाय फायर रेजिस्टेंटबो बियो ओमफ्राय टार्माइट रेजिस्टेंट जाहैबाय बिदिनो गोबां फिचार्स दं ओमफ्राय जोंनियावहाय 18टा बेवहाय 12टा डिसप्ले दङ ओमफ्राय नैबे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SAP पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन